जतन हामबाय सारि गाहाम जों जतन साइमानजाक त्रिपुरा हा गोनांगै चीनी ताखु खरंनै इकफाइ कलेजनि स्टुडेन्ट लामाओ बनि गारि नष्ट मायागलो चिफ मिनिस्टार नि जे कनभय फाइ तंमा जराओ केबे मुनुक जाखा आबनो रगै त्रिपुरानि ट्राफिक पुलिस बरक खरंनैनो आरनि रमुइ तलांगै बंनि जे ट्राफिक ऑफिस आरो तलांगै बरनो बेलाय हानां पिनां खायख्या हानां पिनां नि आगलो बरनो बुखा तब तक कामोलेडी मेडिकल टेस्ट नि परे आबोलेडी ताबुक प्रमाण खाजे बरनो बेलाय बुतक एबा हानां पिनां खायजाका फियाबा जोंनि त्रिपुरा राज्योआव ओ कायसा इन्सिडेन्ट सिमिया जोंनि त्रिपुरासा बसंनि गोबां मामति इन्सिडेन्ट जों नुगौ जों आबागै फियाबा जों कुनु जास्टिस माया कयेक दिन जों थिनो चिरखकलायो अल पगै थांलायो जास्टिस माया आबागै आंखौ कचारा मुसंगो जों थानचांगै खरां माटी साथाय कलायो पाल पाले खरां माटी साथाय कलायो तामनि माके दिनै बरक खायजाका खोना नों आं जेकुनु बरक खायजागै मानफिरु आबागै जों कराके थानचानि बिसिंतै कचाक कुफुर कखरां होनलायावै एकदम कराक चौबा कराक के एकदम जों थानचा के जे बरन जे बुनाय किशोर बनिक खनै बुङो खरि फाइक्या तै बिनि लगी तै खरंनै बतंगो हनै चिन्ता रिपोर्ट तंगो बरंनो तमुं एक्शन नाहाजागिया तमुं जरि चिनि बुजांनाय ताकु खरंनै जरि जास्टिस माया जों ते बोसोराव ते खरां कतर जों माटी साथाय कलायो जों रेडी मा तंनाय तामनि माके गोबांमा थाइ गोबांमा जागाव चिनि त्रिपुरा सक हानां पिनां खायजागै दंगो रंफेर जागै दंगो बुजागै दंगो फियाबा चिनि कुन जास्टिस करै जों कि हाइके मांगा थांसिनाय चिनि त्रिपुरा सा बसंनि कपाल कामति मां दांसिनाय आमो जों बुजि थाइ जों मान सुकताय आबागै खाजों ताकुक ते बुकुक सं फाइदि जों पाल खरांथि सालायानो पाल पाल के जों स्टेट गवर्नमेंट जों प्रेसार मारनाय चीफ मिनिस्टार बिप्लब कुमार देव बनो जों प्रेसार मारनाय बिनि जे प्रशासन ताम को चलि तंखा लामाओ गारि नष्ट दंगै मानो गारि नष्ट माने आबो केबो जिनिस छागा खाया आबो एक मिशनारि माने बंगै मानो फियाबा बरंनो जिनजे ताकु खरंनै बरक तलांगै जेबाबे ओ खायक्या आ बेलाय जाया कलायो ब चीफ मिनिस्टार ngै मानो बिनि कनभय फाइनो मानो फियाबा लामा सरक चीफ मिनिस्टार बागै सिमी सनामजागिया पाब्लिक नि लामा पाब्लिक नि बागैसो लामा सनामजागो ब चीफ मिनिस्टार फाइपुरो गारि नष्ट हुने जे ओ एक्टिविटीज माने बाजा तमुं माने बेला सेलांमाइसे तमुं आं हायनो हाय आनि पाइथाको कचारमुं जों ताइ आमदिके तंगै लाइलिया दिनै हाय खायजागो खोनाय खायजागो सनि ते मुंसा खायजागो आमतिके मां चिनि त्रिपुरा सारके थोंजाना मां नंसौ आबागै फाइदि जों तिनि खुमुलंगो TSF नि लजिंबाय अलरेडी जों रेली खैपाइजाक जों खरांथि साजाक अलरेडी प्रेस मिट खायजाक जों मोनसे टेप कतर चौबा मा खालायनाय फाइदि पालबाक्सा खरांथि सालायानो हामबाय।